हेलो फ्रेंड्स, फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय लाना फैबाय गोदान गोदान निउस आपडेट बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। तो गिबियावनो दङ बिलाखिपाराआव मोनसे सोमोनांथाव रादाब। बिलाखिपारा एलेंमारि गामियाव सासे आइजोनिफ्राय 3 गथ' जोनोम मोनदों। 3बो हौवासा। 3 गथ'नि मुंखौ दा लाखिनाय जादों ब्रह्मा, विष्णु आरो महेश्वर। नैथियाव दङ माने दाथ' जोबोर गरम बोथोर, जुलाइनि दान जोबोर गरम जायो, जायनि थाखाय मानसिफोरा मेघालय बायदि जायगायाव थांनो गोसो जायो। नाथाय आसामनिनो मोनसे ओरैबायदि जायगा, लाम्बिनि मोनसे जायगायाव जोबोर खुवा आरो गुसु बोथोर, जायनि थाखाय सुबुंफोरा गुदुं जि बा अर सायनो गोनां जादों। बेवहाय जोबोर खुवा खुदों आरो गुसु जादों, जायनि थाखाय मानसिफोरा अर सायदों, कम्बल बायदि जोमदों। तो थामथियाव दङ गावनि गथ'खौ 45 राङाव फानदों। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय तन्टुला मान्दारिगाव गामिनि गंसे निखावरि नखरनि 2 गथ'नि बिफाया कर'ना खैफोदनि समाव जेबो मावनो हायैलाय रांखान्थियारि आंखालाव गावनि 4 दान जानाय गथ'खौ कार्बि आंलंआव थानाय गंसे थागिबि नखराव 45 राङाव फानहरो। हौवानि मुङा दिपुक ब्रह्म। दा बिथाङा बावैसो सिगां गुजरातनिफ्राय फैदोंमोन आरो सासे आइजोनिफ्राय बे खोथाखौ मिथिना बियो गावनि हिन्जावनिफ्राय गथ'खौ सेनानै लाङो फाननो थाखाय। तो बेनि उनाव आइजोआ, गावनि हिन्जावा पुलिस थानायाव थांनानै खौरांखौ मिथिहोयो। तो बेनि दङ 4 नाम्बाराव 38 नं भैरबकुन्द बिटिसि बिपिएफनि बिजाथि रिफेन दैमारिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायजों लोगोसे बिथांनि ड्राइभारनि देहायावबो पजिटिभ मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। तो 5थियाव दङ उदालगुरि जिल्लानि माजबाद दखरानि सिङाव थानाय बाहादुर आदर्श गामिनिफ्राय माजबाद पुलिस बिफाना इलिया दैमारि मुंनिफ्राय गासै 55 किल'ग्राम गान्जा मोननो हायो आरो दायनिगिरिखौबो खानायजों लोगोसे केस रेजिस्टारबो खालामो होनना बुङो। तो बेबायदि। तो 6थियाव दङ आइ दैमायाव गब'ना सासे लाइमोननि जिउ खहा। बङाइगाव जिल्लानि 2 नं जामदहायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजियो। आइ दैमानि लोमसावनाय दैयाव गब'ना सासे सुबुंनि जिउ गोमानो गोनां जादों। दा मिथिनो मोननाय बादिब्ला बे 1 नं जारागुरि गामिनि सेतना आर्ज 21 बोसोर बैसोनि मुंनि लाइमोना गावनि 2 लोगोजों दुगैनो थांदोंमोन। बेवहायनो जोबोद गोख्रैथिजों बोहैनाय दैयाव गब'ना सेतना आर्ज मुंनि लाइमोना बुखारलांजायो आरो दैयाव गब'यो। लोगोसेनो दुगैफानाय 2 लाइमोना बोखांनो नाजायोब्लाबो फेलें जायो। ओरैहाय ओनसोलनि सुबुंफोरा जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो SDRFनिसिम खौरां हरो। जाथायसालियाव SDRF टीमजों लोगोसे गामिनि थागिबिफोरा जुथायै नागिरनायनि उनाव गोथै देहाखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि सेतना आर्जमोननि नखरा आइ दैमानि खुरखावनायजों सेरखाय बेरखाय जानांनायाव 2 नं जामदहानि मोनसे रैखाथि गोनां थावनियाव न'सा लुना थानो गोनां जाना दंमोन। तो 7थियाव दङ पिपल फर पिपल नि गेजेरजों आसामाव दैबानाजों साग्लोबजानाय सुबुंफोरनो मदद होगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरांनि थागिबि कटन इउनिभार्सिटियाव बाय'टेक्न'लजिनि फरायसा गोजोनसा बर'खौ साननैसो सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव गोबां बाख्नायनाय नुनो मोनदों। मानोना आसामाव दैबानाजों भुगिनांनाय दुखुथिया सुबुंफोरखौ अनखांनानै गोजोनसा बर'आ पिपल फर पिपल युथ ग्रुप मुंनि मोनसे आफाद दानायनि गेजेरजों 10 साननि गेजेरावनो 35,357 रां बुथुमनानै मोननाय रांखौ दैबानाजों भुगिनांनाय दुखुथिया नखरफोरनो अनसुंथाइ होनो आवगायबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। तो बिथाङानो। तो 8थियाव दङ दिनैनिफ्राय गावनि जिल्लाखौ नागारनानै गुबुन जिल्लायाव दावबायनाया बन्द'। रायजोआव कर'ना भाइरासनि बेरामिया सानफा एफा बांसिनदों। रायजो सरकारा कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो नारा जुजिगासिनो दङ। दा लकडाउननि उनाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनो हायोमोनब्लाबो दिनैनिफ्राय मोयानिफ्राय बिब्दि राहाया थानाय नंला। अदेबानि बेनि थाखाय सांग्रां जानांगोन। मख'जाथावदि रायजो सरकारनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णआ मिथिनाय बादिब्ला देहा फाहामथाय आरो गोनांथार खामानिनि थाखायल' गुबुन जिल्लासिम थांलाय फैलायनि खाबुआ थागोन। थेवब्लाबो बेनि थाखाय जिल्ला खुंथायनिफ्राय लिरथि गनायथि लानांगोन। गनायथि होयो होआ जिल्ला खुंथायनि सायाव सोनारगोन होनना बुंदों। तो बेनि उनाव दङ 9 नाम्बाराव मणिपुरा टटेल लकडाउन जाबाय 14 डेजनि थाखाय आरो माने दिनैनिफ्राय 2 PM निफ्राय जागोन। मंगलबार बेखिनियानो। तो मैया गासै 1313 बिथा मानसिखौ हगारनाय जादों। ओमफ्राय एक्टिभ जादों 972। तो कामरुपा मोननाय जादों 354, जरहाटआव 51। तो टटेल केसेस दङ 2774, 23,744 आरो रिकभारा 19,350
आरो एक्टिभ केसेस 8,325 थैनाया 62सिम बांबाय। थ' दिनैनि बायदि एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामना बटन